हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ चेनेलाव खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय दा पीएम किसान आबादारिफोरनि खौरां दा नोंथांमोननि पीएम किसाननि जिगुथि किस्टनि राङाहाय फाइनालि हाबबाय बेंक एकाउन्टआव हाबफैबाय बयनावबो नोंथांमोना गासैबो चेक खालामना नायबानो जाबाय गावबा गावनि स्टेटासखौहाय हाबदोंना हाबाखै आरो खायफानाव मेसेज फैदों दा जायफोरनाहाय डीबीटी एकाउन्ट दं पोस्ट अफिसाव डीबीटी एकाउन्ट खुलिनो लादों बिथांमोनासो बांसिनानो हाबदों दै लोगोफोर डीबीटी एकाउन्टआवसो हाबो नालाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै फैसायाहाय दा आदार लिंक गैयाब्ला नोंथांमोननि फैसाया थाबथानो हागौ आरो रिजेक्टबो जानो हागौ दा जायफोरना हाबबाय नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहर दा आं नोंथांमोननो खिन्थाहरनि नोंथांमोनना नैबेबायदि मेसेज फैदों नोंथांमोना जायफोरना मबाइल नाम्बार रेजिस्टार दं नोंथांमोना नैबेबायदि मेसेज फैदों जानांगौ नै बेवहाय जाय एकाउन्ट नाम्बार बियो एकाउन्ट नाम्बार थाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि नै खय तारिखआव सोदों दिनै सोनाय बियो 24 तारिखआव सोनो होन्दोंमोन नालाय आरायथानिफ्राय 3:30 दा जोंहा नै बेवहाय हाबफैबाय फाइनालि बेवहाय 2557.51 फैसा दङ दा बेवहाय माखासे फैसाया बेंकआव थाखानायमोन दा 2000 हाबबाय आरोखि बेनाहाय जिगुथि किस्टनि राङाहाय दा नोंथांमोनाबो बेबायदिनो सोरनाबाफोर मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो डाइरेक्ट मेसेज फैखादों जानो हागौ नोंथांमोननि मबाइल फनावहाय आरो खायफाना मा मेसेज फैयाखै डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव हाबदों दासिमबो बेंक एकाउन्ट स्टेटासाहाय नोंथांमोननि गासैनाबो बयनाबो पेन्डिं पेमेन्ट एट बेंक जानानै दं दा बियो गाबोनसो नङाबा दा मोनानि गेजेरावसो बियो पेमेन्ट साक्सेस देखायनो हागौ दा अब्लाबो अलरेडि फैसाया हाबफैबाय फाइनालि हाबफैबाय आरोखि नोंथांमोना बयबो चेक खालामना नायबानो जाबाय बेनिफ्राय जायफोरना नोंथांमोना नैबे डीबीटी एकाउन्ट दङ पोस्ट अफिस इन्डियान पेमेन्ट्स बेंकआवहाय नोंथांमोना बेबायदि स्टेटासखौ नायनो हागोन नै नोंथांमोननि फैसाया बेसेबां हाबदों नै बे थारिख थागोन दिनै सोनायनि ओमफ्राय नै पीएम किसान बेनिफिसारि इनस्टलमेन्ट 18नि हाबदों बिथांनियाहाय दा बिथांना 19आवहाय नेक्स्टआवहाय हाबनो हागौ आरोखि दा नै 2000 हाबदों बिथांनिया बेबायदि श' जागोन आरोखि नोंथांमोनहा बेबायदि नायनानै लानो हागोन पोस्ट अफिसनि पेमेन्ट बेंक्सनि एकाउन्टआवहाय थांनानै दा नोंथांमोननि पोस्ट अफिस पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिनाय दंबा नोंथांमोना नै बेबायदि नायनो हागोन नै बेवहाय पेमेन्टआहाय 2000 हाबदों बिथांनियाहाय बेखौहाय खिन्थागोन आरोखि दा नोंथांमोना बेबायदि स्टेटासखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना मिनि स्टेटमेन्टआव सेरोबा नोंथांमोना क्लिक खालामोबा नोंथांमोना नै बेबायदि नायनो हागोन नै नोंथांमोननि पेमेन्ट हाबनायखौहाय नै बेबायदि 18थि किस्टिनि हाबदों बिथांनिया 2000 दा बेवहाय थागोन आरोखि स्टेटासाहाय बेबायदि नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ नायना लाबानो जाबाय दा फाइनालि जोंना फैसाया पीएम किसाननि जिगुथि किस्टिनि राङाहाय हाबफैबाय लोगोफोर दा नोंथांमोनाबो आं स्टेटास नायनाय बायदि नोंथांमोनाबो चेक खालामनानै नायबानो जाबाय ओमफ्राय जोंहा बे पीएम किसाननि जिगुथि किस्टिनि फैसायाहाय गभर्नमेन्टआ सोनो होननानै दिनैसो फाइनालि सोनानै हरबाय आरोखि बयनिबो एकाउन्टआव सोरनाबा 10,000 20,000 30,000 गाहाम हाबदों दै लोगोफोर आङो गोबांनिखौनो स्टेटासखौहाय चेक खालामना नायदोंमोन दा बिथांमोना गोबां बुरजा मोन्दों आरोखि बाट सोरनाबा 2000ल' हाबदों दा बिथांमोना माबोरैहाय बेबायदि गोबां बुरजा रां मोनखो दा बिथांमोना माखासे सिगाङावहाय पेन्डिं जाना थाबथानाय किस्टिफोरखौसो जमा खालामनानै जिगुथि किस्टिनि फैसाजों ज' मोन्दों लोगोफोर दा नोंथांमोना बयबो मिन्थिखायो दा जोंहा थाबथानाय पेन्डिं जानाय सिगांनि फैसाफोरखौहाय बे बारावहाय खेबसेनो ज' बुरजा खालामनानै सोनानै हरजोब्बाय आरोखि बयनिबो एकाउन्टआव दा नोंथांमोनाबो जायफोरना हाबबाय आरो जायफोरना हाबाखै नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै दा फाइनालि जोंना गासैबो हाबजोबखाबाय दा बेनोमोन आरोखि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट्स आं बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय दा नोंथांमोना बेखौ हाजासे शेयार खालामना होलायदो गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो जाहाथे बयबो मिन्थियो आरो चेक खालामनानै लानो हायो गावबा गावनि स्टेटासफोरखौहाय आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आंनि मोनसे खावलायहरनाय बयनिसिमबो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानोना 100%आव 5%आवल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों 95%आनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै दासिमबो बेनिखायनो नोंथांमोना हाजासे सापर्ट खालाम अब्लासो आङो गोदान भिडिअ आपडेट्सफोर लाबोबाय थानो नोंथांमोननि थाखाय मटिफिकेसन मोनगोन दा नोंथांमोननि अनसायबानो जाबाय आंखौ हाजासे सापर्ट खालामबानो जाबाय चेनेलखौ नायनायजों लोगोसे गासैबो
साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव होनानै लाबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं। सि इउ एगेन। बाय बाय एन्ड टेक केयार।